बे समाव आर'नाइ रादाबनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरो। दिनै थामथि खोलोबनि बिसायख'थि बे बिसायख'थिया दिनै फैयै फैयै जोबनायनि समाव सफैबाय। गुबुन गुबुन भट होनाय मिरुआव जोङो बेरायदों दिनै मोजाङै बारग'लांनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै आं दंफैयो 5 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खातरबारि LP स्कुलनि नैबे भट होनाय मिरुआव आं दिनै दंफैयो। दिनै बेवहाय मोजां बारग'लांनायखौ जों नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 2,10,000 भटार्सआ दिनै सा 11 बिजाथिनि खाफालखौ दिनै सायख'गोन। सोर बिजाथिया दिनै जोबथा मिनिनायखौ मोननो हागोन बेखौ जोङो समाजो जोङो मोनथिगोन। दा दिनै 5 नं बिधानसभा बियाबनि 308 भट होनाय मिरुआव दिनै भटार बिथांमोना भट होनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा दिनै जोङो माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो नाजागोन जे सोर बिथांमोना सोरखौ भट होदों बा सोरखौ माने देरहाजानायखौ लुबैयो बिथांमोननिफ्राय जों माखासे खोथा मोनथिनो थाखाय जोङो नाजागोन। जोङो नैबे भट होग्रा बिथांमोना बेहाय दङ। दा नोंथांमोना जितु 5 नं तामुलपुर बियाबाव नोंथांमोना सोरखौ सापर्ट देरहाजानायखौ लुबैयो? दाथ' आं मा बुंनो, आंथ' BPPनिनो सापर्टनि मानसि। दा जियानो बुङा मानो जोंहा नैबे जिथु दा नैबे इलेक्सनाव जोंहा मोजां रुजु-रुमु मोजाङै थांबाय। दा आङो BPPनि मानसि नङा होमबा, आं BPPखौनो देरहाजानो लुगैयो। बेनोसै आरो आं 100% देरहानाया BPP। मानो होनबा गुबुन हारियाबो माने BJPनि केन्डिडेट गैया, बेनिखायनो BJPनि केन्डिडेटफोराबो थारमाने सापर्ट होजोबदो आरो 100%। नोंथाङा दासो भट होना फैबाय, माबायदि मोनदों भट होनानै? जितु भट होनाया सुबुं खान्थिनि मोनसे मोन्थाय। आङो जोबोद मोजां मोनबाय, मानोना जोंबो सासे भारतनिनो नागरिक हिसाबै जे जोङो साफ्रोमबो भट होनो मोन्थाय दङ। थ' बे हिसाबै आंबो आंनि चइस मथे होबाय। आरो जोङो सासे बर' हारि हिसाबै जोङो फैबाय थानाय जि इलेक्सनाव जे मोजां सरकारखौ जोङो लुबैदों। आरो जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोरोबथा जाबाय, बिनि गासैबो दफाफोरा जेन मावफुंजाजोबो, बेनि थाखाय जोङो सासे राफोद दैदेनगिरि नांगौ जानायलाय जोङो UPPL दोलोनि जोंनि 58 नं तामुलपुर कनस्टिटिउसनाव जोङो लेहराम बर' बिथांनो जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ जोङो होनाय जादों। नोंथांमोन देरहागोन ना? देरहानाया 100% देरहागोन। मानोना जोङो गासैखौबो जोङो नायबाय, बा गुबुन माहारिफोरनियावबो जोङो एसे सोंना नायनाय हिसाबै बिथांमोनाबो जेन माने 100% माने देरहागोन होननानै बुंदों। BPPनि बिजाथिया रंजा खुंगुर बसुमतारीमोन। बिथाङा BJP दोलोआव हाबबाय, थेवब्लाबो बिथाङा देरहागोन होननानै मिजिंथिदों। जियानो जाथों आरो माखासे आङो भट होगिरि बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन। नोंथाङा जेराव भट होबाय दासो नङा होमबा, नोंथाङा भट होनानै माबायदि मोनदों आरो सोरखौ देरहाजानायखौ लुबैयो तामुलपुर बियाबाव? भट होनाथ' गोबां गोजोननाय मोन्दों। मानो होनबा गणतन्त्रनि मोनसे नियमखौ दिनै, खान्थिखौ दिनै जाफुंसार मोनसे खालामबाय। मानो होनबा गणतन्त्रनि जिथु मोन्थाय, दा मोन्थायखौ आङो सासे मोन्थायगिरि जानानै आं सासे सोरखौबा मदद होनानै आसाम एसेम्ब्लियाव खामानि मावनो थाखाय सुबिदा होनाय। दा जोंनि जिखिना मोननाय नैबे खातरबारि सेन्टाराव खोब मोजाङै सान्थि भाबै इलेक्सना जोबनो थांगासिनो दं। दासिमलागै जेबो गैया। दा दिनै जों UPPL सापर्ट बिथां लेहराम बर', बिथां SS अफिसार, प्राक्तन BDO बारग' BDO बिथाङा। दा बिथांखौ जोङो मन्त्रि खालामनो नागिरदों। बिथाङा जुदि 1 लाखनिख्रुइ बारा भट लानानै जाहाथे बिथाङा देरहानानै जोंनियाव तामुलपुर ओनसोलाव मन्त्रि बिबान लानानै जिथु खामानि मावो। दा लेह बर'आ तामुलपुराव देरहागोन खाथां, बेखौ जों फोथायो। बिथाङा बुंदों दे लेहराम बर' बिथाङानो देरहागोन होनना बिथाङा मिजिंथिदों आरो फोथायदों। दा आं नैबे आदा बिथांजों मोनथिनो नाजागोन दे, नोंथाङा दासो भट होना फैबाय नङा होमबा? दा नोंथाङा तामुलपुर समस्तियाव सोरखौ देरहाजानायखौ लुबैयो? दा आंनि साननाय बायदिब्ला तामुलपुर समस्तियावथ' सोरजों बावनो दा एगेन्स्ट पार्टियाबो गोख्रों नंलिया। जिहेथु ट्रेक्टराव थांनायनि आखा दं होननानै आं सानदों। थेवबो दा 2 तारिखआसो बुंसिगोन आरो मा रिजाल्ट होयो।
दा मानसिनि गोसोआव दा बर्थमान जुगाव हमनायाथ' आजिखालि जुगाव बहुत क्रिटिकेल जाबाय मानसिफ्रा बेखायनो आं दा बुंस'नो हाया बिथांमोनदो बुंदों जे ट्रेक्टरानो देरहानो हागौ बेखौ जिथु फिथाइ फोजावगोन 2 तारिखआव बे समावसो माने मोनथिनो हागोन आबुङै मिथिगोन बेखौ बिथाङा फोरमायथिदों दा आङो नैबे रायजो राजा बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन जे बिथाङा माने सोरखौ देरहाजानायखौ लुबैयो तामुलपुर बियाबाव मा बुंगोन दा जितु जोंनि 58 नं तामुलपुर समस्ति बिधानसभायाव जितु जोंना जों नांगोलनि मानसि नांगोलनि जोंना केन्डिडेट गैया थेवबो जोङो नांगोलनि जरदार जाना फैबाय थादों बे गतिके जोङो नांगोलानो देरहागोन बादि जोङो आखा खालामना दङ बेनिखायनो जोङो दा आसा दङ नांगोलानो देरहानाय बादि बेबायदि आरो बिथांमोननो नांगोलानो देरहानो हागौ नोंथाङा दासो भट होना फैबाय नङा होमबा तामुलपुर बियाबनि फैबाय थानाय जितु 2 मेआव जानो गोनां फिथाइ फोसावनायाव नोंथाङा सोर देरहागोन होनना सानो जोंनि दिनैनि भट थुनायखौ जुदि जों सानना नायोबा निजिनि फारसे आं बुंनो सानो जितु नुदों आङो बांसिनानो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनायखौ बांसिन मोनदों आरो बे हिसाबै ट्रेक्टरानो देरहागोन आरो नै जितु रिजाल्टखौ मोनथिखागोन रायजोफ्रा कम्पालसरिया देरहागोन जाना दङ आरो मानो थाखाय देरहागोन होनना नोंथाङा सानो रायजोफ्रा मोनसे आबहावाखौ नुदों आरो लोगोसे सोलायजानाय नुदों बयबो माने जयैनो बे हिसाबै सोलायजानायखौ लुगैनायखाय बयबो होजोबनायखौ मोनदों आरो नोंथाङा बुंदो दे जिहेथु सोलायजानायखौ लुबैदों सोलायनाय परिबर्तन सरकारना बिनि थाखायनो नोंथांनि मथेबा ट्रेक्टराव भट होनायखौ नोंथाङा मिजिंथिदों दा जों आरो गुबुन रायजो राजा बिथांमोननिफ्राय आरो मिथिबावनो नाजायो যেহেতু আপনি ভোট দিয়ে আহিলে ভোট দিয়াটো এটা গণতান্ত্রিক অধিকার হয় আপনি কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে খুব ভাল লাগিছে এইবাৰ আমাৰ মহাজোঁট চৰকাৰ আহি আছে 24 ঘণ্টাৰ পিছত BPF চৰকাৰ আচ্ছা जिहेतु दासो भट होबाय 58 नं बियाबाव तामुलपुर बियाबाव सोरखौ सरकार फैजानायखौ नोंथाङा लुबैयो नै जोंनि बे 58 बे माबायाव बिसायख'थि जोंनि बे समस्तियाव आं जोंनि बे लिउराम बर'नि सरकारखौ फैजानो लुबैयो UPPनिफ्राय आरो आं UPPनिनो बर्तमान खाथरपारा APCनि आन्दारनि आं माबा मेम्बार बेनिखायनो नोंथाङा UPPनि सरकार फैजानायखौ लुबैयो